हेल' आंनि लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनैनि आंनि भिडिअ'आनो जाहैबाय आंनि मामिखौ लानानै गुसुं जारिमिन। लोगोफोर, नोंथांमोना मिन्थिखादों आंनि माया रुंसारि जानानै थांबाय होननानै। नाथाय दिनै सप्तासे बारबाय, सप्तासे आरो सानसे बारबाय। जोंहानि माया फेब्रुवारिनिफ्रायनो, बे बोसोरनि फेब्रुवारिनिफ्रायनो बेमाराव गोग्लैदोंमोन। जोङो जा हायो बिब' बिनानाव, बिदा फंबाय, रुजु रुमु खस्थ'ब्लाबो जोङो आइखौ सेस्था खालामबोदोंमोन। दा बेखौ नोंथांमोनजों एसे देखायलांनोसै आइनि जारिमिनखौ होननानै ब्लगखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थाबाय। गिबियावनो आं नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय। माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ आंगो होननानै निमाहा होगोन होननानै। मा बुंनो लोगोफोर, जोबोद दुखुनि बाथ्रा जानानै फैबाय जोंनि न'खराव। सोरनिबा थाखाय मोजां, सोरनिबा थाखाय गाज्रि, बेफोर थाखायो। दिनै नै मामिया जोंना एथ' मोजां रिकभारि जाबायमोन। जोङो एथ' खस्थ'यै मामिखौ एकदम मोजां जागोन होननानै गोसोजों फोथायनाय दङमोन आरो मोजांबो जादोंमोन लोगोफोर। नाथाय मा खालामनो, मानसिनि जिउ। जोंनि इस्सा, जोंनि लुबैनाय बायदि माब्लाबाबो जाया। दायो नै माखौ जोङो लाखिनो हायाखिसै। नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ, माया जोंनि गेजेराव दायो गैलिया। बेफोरबायदि नैबे भिडिअ' फट'फोरखौ नुयोबा खामग्लियो। बाट आं बेखौ मेम'रियेल हिसाबै आंनि आइखौ गोसोखांबा नायनो होननानै आं बे ब्लगखौ बानायबाय लोगोफोर। बेनि गेजेरजोंबो आरो बहुद दुखुनि बाथ्रा, नैबे आदाया आंनि बिदा देरसिनमोन। आइखौ हस्पिटालाव दोननाय समाव आदा, बाजै, आइ बिसोरो आंनि आदा सासेनि फिसाला उन्दैजों भिडिअ' कलिं रायज्लायहरदोंमोन। नैबे आंनि आदा देरसिनमोन, सुसान्त नार्जारि। नोंबो गैलियाना होमबा आदा जोंजों। बहुद बिखा खामग्लियो। रायज्लायनो बहुद साहस नांगौ। खिन्थु आङो गोसोखौ गोरा खालामनानैबाबो आदामोनखौ नुनानै, भिडिअ'आव नायनानै मामिखौ दाबो दं बायदि मोनो लोगोफोर। बाट मा खालामनो ना लोगोफोर, गोसोनि दुखु गोसोआवनो थाबाय, मेगननि मोदै मेगनावनो गावनो हारसिं गनानै रानलाङो। जोंहा दायो रावबो गैलिया लोगोफोर न'खराव। नैबे आंनि आदा आरो आइयानोमोन जोंनि मेन पिलारमोन लोगोफोर। जोंहानि न'खराव बे आदा आरो आइयानो मेन जोंखौ खांबोबाय, बाबोबाय। दायो जोंनि गेजेराव गैलिया। आसरित ना लोगोफोर, सानस्लाबनो हाया। उन्दै समावबो जोङो बिफाखौनो लोगो मोनबोआखिसै। जेब्ला आं क्लास 7मोन अब्लानो आंनि बाबाया एक्सपायार जादों। बिनि गेजेरजों आदाया जोंखौ बिफानि जायगा लानानै जोंखौ प्रटेक्ट खालामबोबाय, गाइड खालामबोबाय। बिथांखौ जोबोद मिस खालामो आंनि बिदाखौ। आं दासिमबो बावनो हाया। आरो बयनिफ्रायबो दुखुनांथाव बाथ्रायानो जाहैबाय, आदाया सेप्तेम्बर मान्थआव थैदों 2022 नैबेनि बोसोराव। ओमफ्राय 3 मान्थसोनि उनावनो नैबे आइयाबो, जोनोमगिरि, जोंखौ जोनोम होनाय आंनि बिमा, बेबो जोंखौ गारनानै थांबाय। दायो जों मा जाखो, आल्टिमेटलि जोङो मावरिया जाबाय आरोना। बिमा गैयाबाथ' आरो मावरियायानोखा। मा खालामनो लोगोफोर, गोसोखांनानै बहा मोनबावनो, नागिरनानै नोंखौ आं बहा मोनबावगोन आयै। नोंखौ गोसोखांनानैनो दिनै जोबोद दुखुआव गोग्लैबाय जोङो, बिब' बिनानाव आरो आदा सासे। नैबेबो लोगोफोर हजों गुवाहाटियावनो रुमाव लानायाव ज' दोननायमोन। नै आदाबो दंमोन, नै आदा सोमदोन। जोङो मा होनबावनो ना लोगोफोर, बहुद जोङो सेस्था खालामदोंमोन ज' ना। ओमफ्राय नैबेयो जाबाय लोगोफोर, आइया जेब्ला बरागावआव थादोंमोन, हेलाबा आइना रेडियेसन जागासिनो दङमोन। हेलाबा जोङो फुं आंनि हासबेन्डजों आंजों आइखौनो नायनो होननानै जों थांनाय भिडिअ' लोगोफोर। आं एसे एडिट खालामनाय जाबाय। जानो हागौ नोंथांमोना बर जागोन, बाट बे आंनि मेम'रियेल भिडिअ'सो लोगोफोर। आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय। नायनो गोसोबा नायनो हागोन, नायनो गोसो गैयाबा नोंथांमोनखौ आं जर खालामा। नैबेनो जाबाय आइखौ आं जेब्ला गुवाहाटियाव आरोबाव नेक्स्ट चेकआपआव लांदोंमोन, हेलाबानि भिडिअ'।
नाय लोगोफोर आं आइजों माबायदि आथा गेलेदोंमोन बिसिनायाव खायदावदोंमोन आं आइखौ फुर्ति दोननो लाखिदोंमोन आइयाबो आंखौ मिनिदों नाय लोगोफोर माबायदि मोनो गोसोखौ आंना बिखायानो खामग्लिजोबो आयै आं नोंखौ बहा मोनबावगोन नोंखौ गोसोखांनानैनो दिनै खाराव माराव जाबाय जों बिब' बिनानाव गासिबो नोंखौ लानानै ओरैबायदि हिम्मतमोन आयै नाथाय नोंनो जोंजों गैलिया जों माबोरै सोलिबावगोन माबोरै गोसोखौ गोरा लाखिनो हाबावगोन आरो नैबेयो जाबाय हेल्थ एइदिन बे समावनो आं मामिखौ जुस लोंहोदोंमोन आइया माने बिराद दुरबल जाबायमोन उइक जाबायमोन बे समाव ओरैनो फ्रेश जुस लोंहोनो होननानै डक्टरनाव थांखांनानै डाइरेक्ट लानानै फैदोंमोन माने ओरैबायदि मेम'रियेल ना लोगोफोर माने बावनो हाया आरोना माने आइजों जोङो फेब्रुवारिनिफ्रायनो नालि गुलि थांलाय फैलाय आं नङाबा आब' नङाबा बिनानाव नङाबा आदा गिदिर बाजै आदा गोरलै जों साबाबो आरोना माने आइजों बिराद एटेचमेन्ट बिराद क्ल'ज जाबाय फेब्रुवारिनिफ्रायनो जों एकदम सेस्था खालामबाय गासिबो थिग आइया खस्थ' मस्थ'यैनो बोसोरसे जानोसैमोन नै खुनुरुखुम फेब्रुवारिसो सौफैबा जोङो बोसोरसे ग्रोब खालायनो हासिगौमोन आइखौ नाथाय आइया दिनै जोंखौ गारनानै थांमारबाय थारैनो नों जोंजों गैमारलिया आइना हे आनान गसाइ आंनि बिमाखौ सोरगो रायजोआव जायगा होगोन बा मोनगोन होननानै मिजिंथिबाय आरो बयनिफ्रायबो दुखुनांथावसिन बाथ्रा लोगोफोर आंनि आदा देरसिन सुशान्त नार्जारि होनदोंमोन बेबोथ' गैलिया बेखौबो आं भिडिअ'आव सोबाय नैबे जों आइजों आंजों गुवाहाटीनिफ्राय ट्रिटमेन्ट लाखांनानै चेकआपआव थांखांनानै बासजों फैफिननाय बे समा जोंनि थाखाय बहुद दुखुनांथावमोन आदाया अब्ला गैखालियामोन जोंजों बिदिनो जोङो नै ज' माने आइनि आरो बहुद दङ फट' भिडिअ' बाट गासैखौबो आपल'ड खालायनो हाया आं बेखौ जास्ट आइनि मेम'रियेल आइखौ गोसोखांबा नायनो होननानै बे ब्लगखौ आं बानायदों लोगोफोर नोंथांमोननि थाखाय नायनो इन्टारेस्टेड नङाबो जानो हागौ आं आगोलावबो बुंखाबाय नायलाय आइया आंनि बेसे अनोमोन नों आयै बेसे अनसुलिमोन बे जोंहानि बाजैमोन गोदोनि फट' ओमफ्राय नैबेयो जाबाय जों फार्स्ट मामिखौ लांजेननाय फेब्रुवारियाव फार्स्ट भिडिअ बियो फार्स्ट फट' फार्स्ट चेकआप माने डक्टरनाव देखायहैजेननाय माने फट'मोन बियो लोगोफोर ओमफ्राय नैबे आंनि मादैयाबो गैलिया मायाबो गैलिया बे बोसोरावनो माने खैजोन मानसि थांखो आनकाउन्टेबल लोगोफोर जोबोद दुखुनि बाथ्रा हांमा थाबाय आयै नों जोंजों गैलिया दासिमबो फोथायनोनो हाया नैबे आंनि आदा बेथ' गैखालिया बेखौथ' आं खोन्थाखाबाय आगोलावनो बिनानाव जों ज' आइखौ लांलाय लाबोलाय खालामदोंमोन सानसे समाव आइया आंनि पार्लाराव फैनानै खानाय हास'जादोंमोन नै बेबो रिमेम्बारेन्स थालांबाय नैबेयो जाबाय आंनि बाबानि बार्थडेआव फैनाय आंनि मामि बेबो आंनि मामि जोंहानि आनैनि फिसाजोनि मोनसे अकेसनाव थांदोंमोन नैबेनो जाबाय जों जेब्ला बरागावआव ज' दंमोन बाजै आं आदा माने मा होनबावनो ना लोगोफोर माने एकदम गोसोआव माने रोहो खामग्लियो आरोना मामिखौ गोसोखांनानै आरो आं सानो नोंथांमोन माने जि न'खराव मेन पिलार सानै गारजेन मानसियानो गैलियाबा अब्ला बे न'खरा आरो मा जाबावगोन आं बेखौनो सानै माने गोसो मेलेम खर' गासिबो आंना बहा थायो बहा मायो आं जेबो थाल मोनला लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना आंनि थाखाय एसे प्रे खालामगोन जोंनि न'खरनि थाखाय एसे प्रे खालामनानै होगोन होननानै अनलायनानै दङमोन आइजों बाट आइखौबो सिख'नानै लांबाय आंथ' बिदि सानो बाट मा खालायनो उन सिगां थाङो बेखौबो बुजिगौ बाट होनबाबो गावनि आंगो गावनि असेखौ थांजानो बायो बयबो लास्ट जोबथानायाव आंनि मानिनै लास्ट बियो आंनि मानि फट' बेनोमोन लोगोफोर होनबा भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर जोबोद दुखुनांथाव नै बियो जोंहानि मामिनि ओमफ्राय नै बियो आदानि गेजेरा ओमफ्राय बैयो बाबानि जोबोद दुखुनांथाव लोगोफोर जोंहानि न'खराव माने जोंहानि मेन पिलारफोरानो थांजोब्बाय जोंखौ गारनानै ओमफ्राय बिनिफ्राय बांसिन दुखु आरो मा दं बे बुहुमाव लोगोफोरना ओमफ्राय आं सानोदि माने मोनसे न'खराव जे माने बोसोरसेयावनो जास्ट 2 मान्थल' गेपआवहाय जुदि
एथ' मेन न'खरनि मेन बेंगिरिफोरा जुदि हरखाबै जुदि गारनानै थाङोब्ला माबायदि दुखु नाङोना लोगोफोर। स' आङो सानदोंमोन माने भिडिअ'खौ नै बियो जोंहानि आदा गिदिर देरसिन आदा आरोना सुशान्त नार्जारि आरोना डेट 8/9/2022 ओमफ्राय बिनि उनाव नै नायदो नोंथांमोना बिनि उनाव नै जोंहानि माया नै लेट माने आंनि मानि नामानो लबस्रि नार्जारि ओमफ्राय डेटआ जाबाय 13/12/22 नै दाख्लै आरोना ओमफ्राय नैबेखौ मेट्च खालामदो 9आव थैदों आदाया 9 मान्थआव ओमफ्राय माया थैबाय 12आव 9, 10, 11, 12 माने जास्ट 3 मान्थसबो कमप्लिट नङा आरोखि ना रानिं। बाबायाथ' आरो बाबानि खोथाखौथ' आरो मा होनबावनो नोंथांमोन, बाबायाथ' बहुद बोसोर जाबाय। जेब्ला आङो लाइक क्लास 7मोन अब्लानो बाबाया जोंखौ गारनानै थांखादों लोगोफोर। उन्दै समावबो जोङो बिफाखौनो लोगो मोनबोआसै। मेन जोंनि सापर्टार माने लाइक प्रटिनखौनो होनजायो जेनेबा लाइक बिफा नङाबानो जेबो जाया, बेनो गारनानै थांग्रोखादों। ओमफ्राय दायो मुहुर्त समाव माने आदानि गथ'फोराबो दासो देरफुदोंमोन, बेबो गारनानै थांबाय। ओमफ्राय लास्टाव मायाथ' आरो मानि जायगाखौथ' आरो सोर लानो हागोन बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ। आं बेखौ एक्सप्लेनेसन खालायनोबो थाङा बा आङो माबा मोनसे बुंनोबो थाङा। बिमानि जायगाया मा बेखौ नोंथांमोना मिथिखायो।